हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि अनजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायनो थाहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। लोगोफोर आं दायो दिपानजुलि लाना दंफैयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं मानि थाखाय फैदो दिपान लानाव नोंथांमोननो आङो भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानो नाजानोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो। मालाय दिपान लाहा न' लुबाय दङ। नै खान्थाला लोगोफोर गिदिरखा, ओमफ्राय नै बाजैया दानगोन आरोना। ओरैनो मालाय खोथिया फुदो जि बुरजाखा आरोना। नै बा फोथार गेजेराव दिपान लाहानि न' सोमखोर सोमखोरनो दिपाना न' सिङाव दं देलायगासिनो। फोथार गेजेराव इसोरनि न'आ जागायबायनो। खान्थाल लोगोफोर खान्थाल दिनैसो मोनजासिगोन आं। मैगंखौ लाबोदोंमोन दिनैबो। बे थुखांनायनि संख्रिया लायदो मानसिखौ लाजानो गिलायनाय नाखौबा। M3 मोनसेखौ दोनसिगोन लोगोफोरजों जानानै मा जाथावना खिनिखौ संसै आरोना।
थानो हाला लोगोफोर हाला माने मोननै ल'खासै ओमफ्राय जों गायनो लांसै आरोना बिदिनो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय।